जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि दा बियो जाफुंगोना बेसेबांसो रन्जन सारमोननि हियारिंआ दाख्लैथ' केन्सेल जानाय बायदियानो जादों। दा बिनि सायाव गोदानै गोबां रायजो राजाया नेनानै दंमोन खौराङा मा इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बिनिनो मानगोनां सोद्रोमा ब्रह्म सारा मा फोरमायदों नोंथांमोना नायजोबोब्ला निस्सय बुजिगोन आरो बे खौरांखौ मोननानै निस्सय एसेब्लाबो पजिटिभ एनार्जि फैगोन। गिबियावनो आं मिडिया नायगिरिफोरनि रायजो राजा बिथांमोननिसिम आं खुलुमनाय जासिग्रोबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफनि जानानै दिनै सेरफांगुरि आन्सलिक मार्टियार्स फेमिलि एस'सिएशन कमिटिया मोनसे सावराय जथुम हाबाफारि लादों बेवहाय सावरायनायाव जोंखौबो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफनि दैदेनगिरि अर्थात जोंखौ बाहागो लानो बिथांमोना हांख्रायनायाव जों बाहागो लाफैदों। थांखिया बेनोदि जे मार्टियार्स फेमिलिनि गेजेराव गोबां जेंनाफोर दिनै सोमजिदों। जेंनाया बुंस'नो हाया दिनै जायफोर एकर्डआव लिरनाय बायदियै जे मुंख्लं न'खरफोरा बै मुंख्लंनि नामाव 5 लाख जे रां बिथांमोननि थाखाय अनसुंथाइ होनायनि मोनसे दफायाव लिरनाय बायदियै बिथांमोना बेखौ मोनफुंजोबैनि माबायाव दिनै मोनफुंनांगौनि खाथिराव बिथांमोना दिनै सावरायलायनाय बेहाय जादों आरो बेवहाय मोनसे सरकारखौ बिथांमोनहा दिनै आपिल खालामदों जे जोंनि जेंनाफोरखौ मार्टियार्स फेमिलिनि जेंनाफोरखौ जाहाथे थाबैनो सुस्रांनानै होयो बिथांमोना दिनै मेलनि गेजेरजों आपिल खालामो। सार बिनि गेजेरावनो दाख्लै नरेन्द्र मदिया बुंदोंमोन जे रिहेबिलिटेसन मोननांगौफोरखौ मोनजोब्बाय बेफोरबायदि। एक्सुवेलि बे दाख्लै प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जे नरेन्द्र मदि सारा जे खोथा बुंदों जे जोंनि गेजेराव दिनैसिम रिहेबिलिटेसना दिनै मोनफुंजोबाखै। हार्ड कर्ड हिसाबै जोंहा 678 बाखि जानानै दं। दा बिथांमोनहा दिनैसिम मोनाखै आरो बेखौ दिनै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ हिसाबै दिनै प्रेसार होनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै बे 678आ दिनै मोनसे फाइनाल स्टेजाव फैबाय, फाइनाल स्क्रुटिनि जाबाय आरो बिथांमोनहा जोंनो आसा होदों जे खुब खम समनि गेजेरावनो नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो होनायनि मोनसे एसुरेन्सखौ बिथांमोनहा होदोंमोन। बेनि गेजेराव मोनसे सोंथि जोबथेसालियाव थानाय एन डि एफ बिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे केडार्स आरो लिडार्सफोरा गनायनि मोनसे ग्रिन सिगनेल बेखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों मोनथिना मोनबाय थादों। बेयो बेसेबां सैथो आरो माबायदि पर्यायाव दङ बेनि सायाव मा फोरमायगोन? एक्सुवेलि जायफोर दिनै बेवहाय मोननै खोथाफोर जायफोर सिबिआइ केसाव जायफोर दिनै कनभिक्टेड जानानै थानाय जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि 6 जन जे मेम्बार जोंनि जे दैदेनगिरिफोर दं बिथांमोननि जे दिनै सुप्रिम कर्टआव जे दिनै माने बेलनि दिनै बिथांमोनखौ आपिल खालामदों जे हियारिं सोलिदों बेखौ जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बि आफादा दिनै बिनि माबायाव जों मोनसे ग्रिन सिगनेल बा मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ जों मोनगोनखौ आसा खालामबाय थादों आरो दिनै जायफोर 57 जन NIA केसाव जायफोर दिनै केस सोलिबाय थादों सोरबाया दिनै कनभिक्टेड जाबाय सोरबाया दिनै आन्डार ट्रायेलाव दं बिथांमोनखौबो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बिआ दिनै सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोननि रेहायखौ दिनै जोङो दाबि खालामबाय थादों। दा बियो जाफुंगोना बेसेबांसो? एक्सुवेलि बेखौ जों आसा खालामदों माने मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ जों थाबैनो मोनगोन बेखौ जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ हिसाबै जों आसा खालामनो हायो। गोजोन्थों। थेंक इउ।